Này, जोंना गाड़ी ड्राइभारा आदैया बिराद खामायबाय गाड़ी गोदान लानानै मा जाहोगोन फुजायाव आंनोसो जाहोनांगोन गारि सालायग्रानो जाहोआबा सोरनो जाहोगोन गाड़ी गोदान बायनायनि जाहोआखैना नोंहा उनाव जागोन बेफोरो मागोफ्राव जोंना एक्टरा थांनो नागिरदायो हिरायालाय मा बायगोन हिरा हा मोजां नुबायथ' फ्रिदोमा लाजिदों नामालै थाव थांसैथ' दो जमानो मेला गाखोनोसैलाय जोंहा थांसै दा फुजा नायनोसै दा एखे माबायावल' एर'प्लेनावल' गाखोनो होनबाय थायो टनिस्का गाखोदों खननै खनथाम गाखोबाय थांफैया जोंना फैसा नोगोद बुरजा लाखादों मेला गाखोनो थ' बेटारि गारिजों थांसै दायो बेटारि गारि थ'दो जायगा थोलायनाय नङा नामा टनिस्का ओइ टनिस्का अबाव थांनो हा जागोन सिगाङाव दे वाव चलो अबाव थांगोन जोङो मोननैनि दाय जालायग्रा फुजायाव आबुनाव दुर्गा फुजायावसो थांगोन दा लोगोफोर जों दा मोनफैलायबाय नै गारिखौ दोननानै ससे थाबायबोबाय बिनिफ्राय सभास चन्द्र बसु खाथियाव जोङो बेरायनो मोनाखैमोन नालाय मैया ओमफ्राय दिनै बेरायनोसै टनिस्काया नै फुथुला लाना फैखादों अबाव थांगोन टनिस्का फुजायाव होन मेला गाखोनो होन फुजायाव मेला गाखोनो थ' जों दायो मेला सिङाव हाबलांसै नायलांबाय था नोंथांमोना चलो एम्फौ बायदि मानसि बाब मानसिफ्रा दिनैबो फैलायबाय मैया सुइजार गानबोदोंमोन दिनै दख'ना गानना खावब्ला फैबावबाय आरोना बेरायनो होननानै ओरैबायदि लोब लोब एम्फौ बायदि मानसि नै लोगोफोर फैलायबाय नामा अबस्थाया एसे दै जाहैबायना बेहाय मैया दहाय सानाव अखा हानानै दै थाजोब्बाय नै मैया बेवहाय नायनो मोनाखै नालाय जोङो बेवहायबो दङ मेलाया लागाव बबे खनायाव दं बेलाय होननायसो जासिगोन फाइनालि दायो जों नै मेला मोनसिगोन फुजा मन्दप हाबलांगासिनो दं क्या बोलते पाब्लिक होननायसो जाबाय नै मोनफैबाय अयथासार साउन्ड नोंथांमोना भइसखौ माबायदि खोनादोंथाय मोस्रोम बायदि मानसि नै मेलाया गिदिंथ'वाखै माथो मानसिया खोमा ओंखायनो गिदिङाखै अ माय गड मैया जोङो बेवहाय बेरायफैनोनो हास्लाबाखैमोन ओमफ्राय दिनैसो फैबाय आरोना बेयाव आद्रा थानायखाय दिनैबो फैफिननाय जाबाय जों दा सिंथिं हाबलांगासिनो दं नै लोगोफोर ओरैबायदि मानसि दिनैबो बा हेमसा ओइ दोङो नै मोजाङानो एसे दसे नेथ'बानो माने आन्दायलायनाय जायो आरोना ओरैबायदि मानसि लोब लोब एम्फौ बायदि मानसि दिनैबो मैयाबोथ' बिराद मानसि जादोंमोन ओमफ्राय दा सब जायगायावनो जुबिननि फट' लगायनानै जुबिन गार्डनि बेवहाय माने बिबार बावदों आरोना जायगा जायगा मन्दपसालि फुजासालियाव ओमफ्राय जों दा नै सिंथिं हाबलांगासिनो दं बबेथिं थांगोनथाय आमफ्रायमोना र' आन्दायबायसो नै बेहाय जुबिननि मेथाइ सोलिगासिनो दं जुबिन गार्ड सिंगारनि मैयानिफ्राय बांसिन जादों आरोना मानसिया नै मानसियानो मानसि मानिनांगोन मेलायाबो नै जागासिनो दङ सोरखियाबो गिदिंगासिनो हाब्रु जाबायलै जायगाया अयथासार हाब्रु नै अखा हानानै गाज्रि जाबाय नङाबाथ' मोजांसोमोन मैया अखा हायाखैमोन नालाय लोब लोब मानसि दायो तामाम मा बुंगोन दसेयावनो आन्दायबायमोन आं आमफ्रायखौ ओमफ्राय थांगासिनो र' नै सिगांथिं दंहैयो बिसोरो सोरबा सोरबा गाखोनो मोनैनि नेगासिनो दङ ओमफ्राय नैथिं ओंखारबाय सब माने बांसिनानो गोसोमफोर गोजा आरोना बर' बारा गैया नायनो हागोन नोंथांमोनानो बे जाहैबाय सुभास चन्द्र बसु खाथिनि बियो मेलाया मोननै जायगायाव जादों नालाय मेलाया नैबेयो स्टार्ट जाथ'वाखै टरा मेलानि नामा सिख्लाफ्रा थांबाय नै गाखोनो थाखाय गिदिंहांबाय लागाव माबायदिलाय अ हाइद्रलिक दङ गाहायाव हाइद्रलिक लागाव गारहरनाय बायदि मोनगोनलै माथो
नुवारे होनलायलायबायलै सोरबा आंथ' गाखोनानै नुवा बेयाव गाखोफेराखै आरोना आङो बा खर'आनो गिदिंजोबगोनलै बेयाव सयथिबो ओरै गारहरजोबखायो दा कमेन्टखौ लानोसै र' गाखोग्राफोरनिफ्राय माबायदि मोनदों सोरबाफोर प्रेसार गोनां दंबा गाखोजानाय नङा बेहाय माने सोरखि बायदि गिदिंथारो नालाय नै बा मानिनांगोनलै हनै गिदिंसे गिदिंनानै गारहरबावोसो ओमफ्राय डाउनाव फैबाय नायबाय थाबा खर' गिदिंनाय मोनलै माथो नायग्रायासो होमबाथ' गाखोग्राफ्रा माबायदि मोनबावगोन गाखोग्राफ्राथ' बांसिन खर'आ गिदिंबावगोन बिसिना उठिबना गेबाय उठिबा ओइ भाई কেনেকুৱা লাগিছে बहुत मजा লাগিছে বহুত মজা ন एकदम मजा মজা একদম কারজবাই গাছবে ইয়া কেনেকুৱা আছে একদম মজা কেনেকুৱা আছে ভন্টি ভাল না আইনা माबायदि मोनदों आंथ' थोर मावजोब्बाय खर' गिदिं गाखोलायबाय नै जोंना धनिष्काया बिमानैजों धनिष्का खालि बेयावल' गाखोनो दावराव बा धनिष्का मोजां हा मोजां ना एखे धनिष्काया नै बिमानै हिराजों गाखोलायबाय मेलायाव दहायबो हेलिकप्टाराव गाखोखांबाय दायो नै गाखोलायबाय फ्रिदमालाय गाखोआ मेलायाव हा गाखोना गाखोगोन ना बिराद मोजां मोनदों एबारनि मेलाखौ मोजां मोनदोंना औ माने खाथियाव लांना रायलाय थारमाने एबारनि मेलाखौ साबसिन मोनदों आरोखि औ अखायाथ' बिदिनोसै एसे हास्रोदोंमोन औ खिन्थु रायजो राजाखौ मोजां मोननानै अखा सखा एखे स्रां साफा जादों आरो मोजां जाबायना थान्दा धन्यबाद आरोखि आरो बे अखा गोग्लैनायानो माने एबारनिफ्राय गोजां बोथोरखौ बरायनानै लाबोदों आरोखि दुर्गा फुजायावनो जोबोद गोजोननाय मोनदों बाबु गोजोननाय मोनबाय दे हारिनिसिम दे थेंक इउ दे धनिष्काया मेलायाव गाखोगासिनो ओमफ्राय आङो दा नै बिहाव होफैनाय मिथा पान ना मा होनो बेखौ जानोसै आरोना बबे साइडजों दं बेलाय फाखसि हिनजावालाय धर्मस्नि बुख्रुबजोबगोन आं बेखौ बे मानसि जेवखि थागोन बिसोरो बबेबा खनायाव मोजां रायलायगासिनो दं बिसोरो नागिरथारगोन आं बिसोरखौ गवानो हिनजाव थाबायगासिनो जोङो दायो याव थांजायो साबसिन ओरैबायदि मानसि दिनै मानसि खमानो नंखाया दिनैसो बांसिन जादों मैयानिफ्राय खुलुमगासिनो नै सिङाव आं खुलुमथ'ला ओंखाम जानासो फैदों नालाय ओंखायनो भिडिअल' बानायबाय आंनो बबे साइडजों दं बेलाय फाखसि हिनजावालाय धर्मस्नि बुख्रुबजोबगोन आं बेखौ बे मानसि जेवखि थागोन बिसोरो बबेबा खनायाव मोजां रायलायगासिनो दं बिसोरो नागिरथारगोन आं बिसोरखौ गवानो हिनजाव गवा wah siapa berlari bener marin sila wah bener deh oh ini bener hah sila lari ada ini lain kalau
কেনেকুৱা বিৰাট মজা লাগিছে মজা ন এতিয়ালৈকে উঠিব পোৱা নাই পোৱা নাই ইমান লাইনত আছো বহুত দূৰত লাইন আছে ভিৰ আছে আগ্ৰা ইজবান একদম মস্ত লাগি আছে একদম মাছ ন ফাৰ্ষ্ট টাইম উঠিব না আগতে উঠিছে আগতে উঠিছো আগতে এতিয়া উঠিছে। উঠিম ভাল লাগে ভাল লাগে ন Saja lambai जों आबो निस्काया दिनै ग्राय बिसोर नायरा दायो टिकेट दानबाय आरोना माने मेलायाव गाखोनो नागिरदों जोङो आमफ्रायाबो गाखोनो मोनफेराखैनो सिगाङाव माने गिनानै गाखोफेराखै आरो बियो ओमफ्राय दा जों गाखोनोसै तमाम लाइन जानांबाय आरोना बिराद गोलाव लाइना ओमफ्राय दा नै गाखोलांगासिनो दङ बिराद गोलाव लाइन थानांबाय लाइन थायै थायै दा नै गाखोनो मोनथारसिगोन बारा गोबाव गैला दायो जों गाखोबाय माबायदि मोनदों ओमफ्राय गाखोफेरनो मोनाखैमोन नैथिं नै लाइनाव बिराद बुरजा थागासिनो दङ अखाबो हाबाय नै अखाबो हागासिनो दं नोंथांमोना फैफिनग्रोना बारा मोजां नङा दे अबेबा मोजां हमथा नोंहालाय मानि तमाम Oh my god फैसा लागा जों जेबो मोना माने जों गाखोबाय थाखाय नालाय बेबायदि सिगाङावबो गाखोबाय माने गोलैनाय गाहायाव गोलैनाय समाव एसे खिबुआ मेव मेव मोननो नागिरो आरोना ओमफ्राय गोजौ माबाथ' ओमफ्राय अबेबा ब्रेक माने स्पिड बिरो ओमफ्राय दानि बावै सासे आदिबासि सेंग्राया लोंनानै गोलैथारसिगौमोन बे मानसिया माने सिगांनिया बेयाव होथेग्रा माबा दंमोन एबारना होथेग्रा गैया Firma berapa firma? siapa ya ayo Siapa? ओमफ्राय स्पिड जायोना उनावहाय ओमफ्राय ओरैजाय ओरै गारखोहरनाय बायदि मोनखायो मेवब्लाजोबो मोदोमा मेवलाजोबो आं एसे खादोंसो गाखोनो लुगैयो ओमफ्राय दायो जोङो गाखोखांबाय ओमफ्राय ओंखारबाय बहुत मजा লাগিছে আজি আহি तो लोगोफोर ओरैबायदि मेंबाय दासो न' मोनफैबाय आरोना जोङो ओमफ्राय बारा भिडिअ लाबाय थायासै आङो माने लास्ट भिडिअखौ माने एन्डिंखौ आं न'आव खालामफैबाय आरो लामायाव भिडिअ लाबाय थायासै खोमसि नालाय थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जाय जाय फैदोंमोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय माजबाटाव सोर फुजा नायनो फैनाय गाबोन माने भासान हरसिगोन आरोना बिमा दुर्गाखौ माने गाबोन मुर्तिखौ दैयाव फोजावसिगोन गाबोन हायोब्ला नोंथांमोना भिडिअ बनायना खिन्थागोन थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय